बिलासनि सबसे खतरनाक जायगानि दं तामिलनाडुआ पद्र प्रजातनि पार्टीनि बर' गोबां दङ खिन्थु मन साननि 아니면 방금 그거 이메일로 들어가고 카드네 드리고 बुलिया बेलायखना हामबाय जत मिडिया रखनो इनिमो 19 आमतली गुलागा तिनि बिसंगो कलाइजाक परमनगर कम्युनिटी हलो 26 ता बिसिनि सिनि जत चेयरमैन ते सिनि जत मथानि वाइटेम नि लीडर डब्ल्यूएफ नि लीडर ते जत सिनि वर्कर तंनाय रक बायति कायसा अर कर्मसुचि नाजाका बसकांनि इलेक्शन नि तिनै जों बसकांनि इलेक्शनो बाहायके सामन खालामनाय बाहायके सिनि कर्मसुचिनो आगुगितलां थानाय आबनो तिनै सिनि कायसा रनकुसन खालामनानै पान्डा चेंगाका अ पान्डाव फाइमान जाका सिनि वाइटेफ नि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट बाबलु देबरमा चरिलाम ब्लक कमिटिनि मथानि प्रेसिडेंट बरमगोनां बुद्ध डब्ल्यूएफ नि सिपाइजला डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट जो बरमगोनां जो रूपा आमतली गुलागातिनि सिनि डब्ल्यूएफ नि प्रेसिडेंट रूपा ते सिनि रिना ते सिनि सेक्रेटारि रक जतन तंबायो डब्ल्यूएफ नि सिनि सेन्ट्रेल नि इनफराव बरबाय जों सालायनाय सिनि कर्मसुचि बाहाजाका जों अ जागा अमनो कक्साब जाका जे बसकांगो जों 19 आमतली गुलागातिओ बुबागारा जानफानो प्रार्थी खालायथों बुबागारा जानफानो चंगि रहथों जों खाबाक्सा याफिरि बाक्साके जों बुबागारा न सिनि थानसानि मारुओ भोट दोननाय कपालाय खालायनाय आगिनि सेबानो गोबां मार्जिनबाय भोट दोननाय कपालाय खालायनाय बुबागारा न जों गिफ्ट दोननाय 19 आमतली गुलागातिनि दोननाय जों कक्साबलाय जाकातिनि जतन खाबाक्सा के प्रग्नो दिनि अरन बिसिङो अमन मासार जुनार मुसुंगो लोकरो केमो तावानसु ते केमो तावानादि सिनि बुबागारा ठीक न दङ सिनि बुबागारा तिप्रा सरकनि हामियांनाय जात अमहाय कुनो डिसिजन नागलाक तिप्रा जत बिनि डिसिजन सिनि तिप्रा सानि काहामक्रानि बागै जत बिनि डिसिजन सिनि नेक्स्ट जेनेरेशन नि काहामनि बागै जत सिनि डिसिजन बुबागारानि डिसिजन सिनि एडिशनल प्रोटेक्ट खालामनायनि बागै जत डिसिजन सिनि तिप्रा सानो बाहायके बसकांगा आगुतलांनाय आबनि न तिनय ब डिसिजन नाय अमहाय तिप्रा सा थैथों तिप्रा सा तेबो सातक जाथों तिप्रा सारक रोमानुस्क्रिप्ट बाय मा कोरिया तंथों तिप्रा सारक तेबो कजक थांथों आमहाय ओंनाय जात कुनो डिसिजन नागला जों बुबागारानि उपर कुतु दङ आबनो बाक्सा जागा थां किसे मिसा ससियेल मिडिया रग जे माने बंगनबो आसस्तर नन मुजुंगो अमहाय कुनो सामं तांला सिनि बुबागारा सिनि बागैनो तांनाय नरक तावानादि निचिन्त तंनि जों जतनो पालबाक्साके बुबागारा न लगिरिखे जो बुबागारा तेबो राखनाय तेबो फानमाननाय सिनि दफनि बागै सामं खालायनानै मतेबो एनकारेज माने उत्साह माननाय सिनि बागै सामं खालायनानै बिनि तेबो खाफायनाय वाबो वासपनो सब संजागियाको वाबो वासक जागियाको जों बुबागारानि उपर बिसास दङ जे जानरो सिनि मानसे बनन जों बुदुन्नाय पास खालाय रहनाय जों आबो सोंनानै बुबागारानि उपर যথেষ্ট सिनि आशा सिनि उपर बिसास दङ ब अमहाय कुनो उनकोनो रगला जोंनो जलिनाय जात जों नासेला जांनाय जात दफान बागै हामि आबहाय केमनो रगला गाहाम बरकनो न नायरुवान होननाय जों बिसास खालायो कुदसाव जे बरकनो रो जों बननो लगिरनाय बबानि सामख्लायनाय जों मेन सिनि कुलिया जाति उलो पार्टी तारपरे प्रार्थी